खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 जुलाइ 2025 मायथाइ एबा 3 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, दिनै नोंथांनि बांसिन बिथांखिफोरा मावफुंजागोन। नोंथाङा गोसो होनाय आरो खस्थ' खालामग्रा थागोन। नोंथाङा नोंथांनि सानथांखिफोरनि जाफुंसारनायखौ रोखा खालामनो थाखाय लोगोफोरनिफ्राय बांसिन मदद मोननो नाजागोन। फालांगियारिफोरा गावसोरनि गोब्राब साननायनि थाखाय बाख्नायनाय आरो सनमान आरजिगोन। रांखान्थियारि महरै नोंथाङा रैखाथि मोनगोन आरो सम्पथि एबा लेनदेनफोराव रां थिसननो हागोन। बेयो गुसुं दावबायनाय आरो नखरारि बन्द'नि थाखाय मोनसे मोजां सम। नखरजों सम बारहोनाया आसा खालामनायनिख्रुइ बांसिन रंजाथाव जागोन। नोंथाङा समाजारि महरै सांग्रां थागोन। जुदि नोंथाङा हाबा जायाखैब्ला नोंथाङा हाबा जानायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि गोबां सानथांखिफोरा थि समावनो आबुं जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि फोथाराव गोबां जाफुंसार जानो हागोन। गावनि गोहोजों नोंथाङा गोबां मावफुंनो हागोन। गोब्राब थासारियाव नोंथाङा गोरलैयैनो माखासे सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि देहायारि सुबिदाफोर आरो सुबिदाफोरा बांगोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो मोनगोन। नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा सानथांखि खालामनाय खामानिफोरा आबुं जागोन। फिसा गथ'फोरनो रेबगन अनथोब हो आरो नोंथांनि गासैबो हाबाफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि, नोंथाङा गोनो गोथोनि थासारिजों जुजिनायाव जाफुंसार जानो हागौ। जुदि नोंथाङा सहायनाय आरो नाजानायनि गेजेराव समानथि लाखियोब्ला बांसिन जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। राङारि मुलाम्फानि इसारा दं। नोंथांनि सोमोन्दोआव नोंथां आरो सासे थि सुबुंनि गेजेराव मोनसे जेंनाखौ सुस्रांनायनि जाथावनाफोर दं। नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। खामानियाव नोंथांनि देरसिन मावख'गिरिफोरा नोंथांजों गोजोननो हागौ। गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावनाबो दं। गुसु एबा गुबुन हेंथा होग्रा बेरामफोरनि बेरेखायै नोंथाङा गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि, बेयो गावखौ गायसननो थाखाय मोनसे मोजां सम। हेंथा आरो गोब्राबथिफोरा दा गोमोरलांनो हमगोन। बांद्राय सानस्लायस्लाय गावनि खामानियाव बांसिन गोसो हो आरो थासारिफोरा लासै लासै नोंथांनि फारसे थांगोन। नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो रोंग'थिजों नोंथांनि बादायगिरिफोरखौ बारलांगोन। नोंथांनि गावखौ फोथायनाया बांगोन। नोंथाङा राजखान्थियारि हाबाफारिफोरनि फारसे गोसो बोनो हागोन आरो नोंथांनो माखासे गोदान बिबानफोरबो होनाय जानो हागौ। बेयो फालांगि फेहेरनायनि थाखाय मोनसे मोजां सम। राङारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय नाङै खरसाया नोंथांनि रां बावजाखौ हेंथा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि, दिनै गासैबो हाबाफोरखौ नोंथांनि गोसो बायदियै फोजोबनो हायो। बांद्राय ज' जानायनि थाखाय नोंथाङा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। माखासे रंजानायनि खाबुफोर थानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय जुनिया मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिबुंथिनि सायाव सामलायनायखौ लाखिनांगौ। जायखिजाया आयदायाव बांद्राय जिद्दि जानायनिफ्राय गोजानाव था। नाङै नांलायनायफोरबो सोमजिनो हागौ। नोंथाङा समाजारि हाबायाव बाहागो लानो हागोन। मासे मोसौनो रुटि दौ आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा बोखारजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कन्या राशि, बे समखौ जिउ राहा सोलायनायनि थाखाय साबजाथाव होनना सानजायो।
रोखायै आरो थि बाथ्रा बुंब्ला नोंथाङा जेंनाफोरनिफ्राय बारग'नो हायो। नोंथाङा लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्रायबो मदद मोननो हागौ। राङारि मुलाम्फानि इसारा दं। नोंथाङा मावनाय हाबाया फिथाय होनो हागौ। सोमोन्दोआव जौगानायनि इसारा दं। बयखौबो मान हो। नोंथाङा माखासे थिरांथाफोराव गेबें जानो हागौ। जिउ राहायाव जाफुंसारनाया जाथावना। आरजाथाव बेचेलर आरो बेचेलरेट्सनि थाखाय थांखिफोर फैनो हागौ। जायखिजाया गिदिर थिरांथा लानायनि सिगां नोंथाङा नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरजों सुबुरुन लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा खावसे गोसोजों नोंथांनि लोगो मावफारियाफोरनि मदद मोनगोन। बेनि फिथाय महरै नोंथाङा जेबो थिरांथायाव सौहैनो हानाय नङा। बे थासारिया नोंथांखौ गोसोआरि गोनो-गोथो आरो नारसिननायाव खोख्लैगोन। बेबादि समाव गावनि लोरबांथिफोरखौ रावनोबो खोन्थायाब्ला साबसिन, जेसेबांखि खाथियाव थाया मानो। बेजों लोगोसे थि खालाम दि नोंथाङा नारसिननाय एबा जेंनायाव गोग्लैदों ना गैया बेखौ रावबो हमदांनो हाया। दानि थाखाय साख्रि सोलायनायनि साननायखौ नागार। राङारि बिथिङा एखे रोखोमनि थागोन। नोंथाङा माखासे फिसा-फिसा सावस्रि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि आबुं जायै हाबाफोरा आबुं जानो हागौ। नोंथाङा माखासे गोदान खाबुफोर मोननो हागौ। सोरबा सासेजों जयै खामानि मावनाया नोंथांनि थाखाय गोबां बिबांनि जाफुंसारनाय लाबोनो हागौ। नोंथाङा रमान्टिक आयदाफोराव जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे गोलाव दावबायनायखौ जागायनो हागौ, जाय गोजोनथावबो जागोन। फालांगियाव नोंथाङा थि मुलाम्फा नुनो हागौ। नोंथांनि गासैबो हाबाफोरा जाफुंसार जानो थाखाय सान इसोरनो दै बाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। धनु राशि। जुदि नोंथाङा नोंथांनि गोसोआव मा दं बेखौ सोरनोबा फोरमायनो लुबैयोब्ला, अब्ला सिगां थां आरो बेखौ बुं। दिनै गासैखौबो मोजाङै गोसो हो। गावनि गोसोनि गारांखौ खोनासंनो नाजा। दिनै नोंथाङा मोनसे सोमोनांथाव बाथ्राखौ बेखेवनो नाजागोन। नोंथांनि बिबानफोराबो बांनो हागौ। फालांगिनि थाखाय नोंथाङा गोदान सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो गोनां जानो हागौ। हाबा जानाय जिउआव खुसिनि नेरसोनफोर थायो। नों गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मान मोनगोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनि मददजों रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि। मोनसे जिउ राहायारि आयदायाव दिनै नोंथाङा गावखौ फोरमान खालामनो थाखाय गोब्राब खामानि मावनांगौ जानो हागौ। गावनि गागिफोरखौ खुसि खालामनाया एसे जुजिनो हागौ। बे समाव गोब्राब नाजानाय आरो माहि आखुआनो जाफुंसारनायनि चाबि। बेखौ थि खालाम दि रावबो नोंथांखौ हेंथा होनो हाया, नङाब्ला गोब्राब थिरांथाफोरा नोंथांनि दावगानायखौ होबथानो हागौ। बेयो सानखांनायनि थाखाय थि सम नङा। नोंनि जिउ लोगोरिनि बिबान गैयै आखुनि थाखाय नखरारि जिउआ दावराव-दावसि जानो हागौ। बिदा-बिनानावफोरजों बाथ्रा दान्थेलायनाया नोंखौ जोबोद दुखु होनो हागौ आरो नोंथाङा हेफाजाब गैयै मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। जुलियारि सोमोन्दोआ गोदै जागोन। नोंथाङा सानफ्रोमबोनि हाबाफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथाङा गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन, जेराव नोंथाङा जाफुंसार जागोन। नोंथाङा गुबुनफोरखौ मदद खालामनो थियारि जागोन। नखराव मुलाम्फानि थासारि फैगोन। सोरजिलु हाबानिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। रंजानायनि खाबुफोर थागोन। दिनै गोथार हाबाफारिफोरा न'आवनो जागोन। दाउफोरखौ आदार हो आरो नोंथाङा होबथानाय रांखौ मोनफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब।
मीन राशि, नोंथाङा राङारि मुलाम्फानि थाखाय मख'जाथाव खाबु मोननो हागौ। राङारि सेक्टराव जौगानायनि थाखाय मोजां खाबुफोरबो दं। नोंथाङा माखासे खाबुफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। हरखाब राङारि मुलाम्फाया जाथावना। गावनि थिरांथानि सायाव बिथा खालामनानै रां थिसननायनि थिरांथाफोर ला। नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोर एबा नोंथांनि लोगोफोरखौ बाख्नाय। नोंथांनि गावखौ फोथायनायाबो बांनो हागौ। नोंथाङा खुसि मोनगोन। नोंथाङा बबेनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। फालांगिया जौगागोन। खामानिनि आबहावायाबो गोजोनथाव जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।